आच्छा आच्छा नों बे फबिखौ लानो माबायदि मोनदों? मोजाङैनो मोनदों। आच्छा बिराद गाहाम आंहा गोजोननाय दं बेयाव। आच्छा नों एबार इउपिपिएलखौ माबायदि सापर्ट खालामगोन? सान्थि आंना एनि टाइम बेनो थैजासिम आंना। आच्छा नोंसिनि एरियायाव सोर गोलैदों केन्डिडेटआ? बेनो मनरन्जन ब्रह्मआनो। आच्छा नोंसिना बबे प्राइमारि? जोंना बरागारि प्राइमारि दतमा पस्ट अफिस दतमा जोंना। आच्छा ओमफ्राय दालागुरि पस्ट अफिस दतमा जोंना प्राइमारिया जाहैबाय बरागारि प्राइमारि। आच्छा आच्छा नों बे गस्लाखौ गाननानै माबायदि मोनदों? बिराद मोजां मोनबाय आं बेखौ। मानि थाखाय? आच्छा नों अफाय होगोन दा भटखौ? इउपिपिएल दिल्लीनि मानसिनि आङो। सबिया? ट्रेक्टर सबियाव होगोन आं। आच्छा आच्छा नों माबायदि सापर्टार खालामदों दासान्दि इउपिपिएलखौ? बिराद मोजां सापर्ट खालामदों आं इउपिपिएलखौ। आच्छा गोदोनिफ्रायनो इउपिपिएलखा जोंना। 17 बोसोर हाग्रामा सालायनाया माबायदि जायाबामोन? जेबो गैया लाथिख'सो। आइबिएस? गैया मोनाखै जों जेबो। आच्छा आच्छा एबार जानाय लोंनायाव नोंसोरना माबायदि मोनदों? फुरा ना बेदरल' जानाया फुरा नाजों बेदरजों जेबो माबा गैया डिस्टार्ब गैया। जोंना केन्डिडेटआनो माहाजोनखा। आच्छा आधार कार्ड हिसाबै माबायदि होखो? बिराद मोजां होदों। थांखुआबो गैला नै नुबाय। देरहागोन ना खाथां? देरहागोन फुरा। मथा-मथि बेसेबां पारसेन्टआव देरहागोन? बरिया 100आव 99% देरहागोन। अके नोंथाङा बे बोसोराव इउपिपिएल पार्टिखौ माबायदि सापर्टार खालामदों? आंथ' गोदोनिफ्रायनो इउपिपिएलनि सापर्टारखा आरो दाबो इउपिपिएलजोंनो सापर्ट। 17 बोसोर हाग्रामा महिलारि सरकार सालायनायाव नों माबायदि मोनबोखो? आंथ' गोदोनिफ्रायनो हाग्रामा सरकार सालायबोनायाव आंथ' दासिमबो जेबो मोनाखै। न'बो होन बायदिसिना मोननाय होन हेन जेबो मोनाखै आं। आरो माबाफोर बुंनो लुबैबावदों नामा? बुंनांगौआथ' आं बे पार्टियावनो भट होनानै देरहागोन। आच्छा बेसेबां पारसेन्टआव जयग' जागोन? बेसेबां पारसेन्टआव देरहागोन सारा? पारसेन्टआथ' एबार सियरखा बांसिन 99%आनो देरहाखागोन। आच्छा मादैया बबे पार्टिखौ सापर्टार खालामगोन? आंना बे माबायानो ट्रेक्टरानो। आच्छा 17 बोसोर हाग्रामा महिलारि सालायनायाव माबायदि मोनबोखो जाबोखो? जों जेबो मोनाखै बे सालायनायाव जोंनो जेबो होआखै जोंखौनो नायस'ना। आरो नै जोङो दखान होनानैसो जायो दिनैसिम जोंहा जेबो गैया। आच्छा आच्छा मादै मा बुंबावगोन? आंहा बे ट्रेक्टरखौनो मोजां मोनो। आच्छा सापर्ट खालामगोन आं। ट्रेक्टरखौ? आच्छा नै बिसिना दखाना सोरबाफोर अनोबा एसे अनसुंथाइ होनानै हरदो बिस्राफ्राव गैया।